Enak sabi enak. I love you. I love you. Enak sabi enak. सारेन्डार जानायखौ जों नुदों एपिबि दोलोनिफ्राय एनडिपि आफादाव बे जायगायावनो आंखौ लिडार होनांगौ बे जायगानिनो आंखौ कामान्डार होनांगौ बे जायगायावनो आंखौ अफिसार खालायनांगौ होननानै एनडिपि आफादाव ट्रेनिं लादोंमोन नामा बिपिएफ इउपिपिएलखौ आसि थुनानै जोंनि होननानै बुंनो हानाय पावार गैया प्रमद बर'आ गोहो खुंथायाव फैफिनोबा इउपिपिएल पार्टिया गोहो खुंथायाव फैयोबा एक्स एनडिपिफोरनि खामानिखौ आसि थुनानै टेबोल सौयै बुंनो हानाय जोंनि होननानै जेबो सिन गैया बिपिएफ पार्टिखौ हाग्रामा महिलारि सारखौ जोंनि होननानै टेबोल सौयै आसि थुयै हाग्रामा महिलारि सारखौ एक्स एनडिपिफोरनि जेंनाखौ मावफुंनांगौ होननानै बुंनो हानाय सिन गैया बिनि थाखायनो एपिबि हान्जाखौ स्ट्रं सोरबाफोर देरहायोबा टेबोल सौनानै आसि थुनानै बुंनो हानाय मोजां केन्डिडेटखौ देरहासार खालामनो हायोबा बेबायदिखौसो नागिरदों गावनि गामिनि गावनि जाथि खुरमानि भटखौ लानानै बे टिकेट नागिरनाया बे जोबोद लाजिथावना बिपिएफ पार्टी आरो इउपिपिएल पार्टीखौ बुंनो हानाय जोंहा जेबो पावार गैया अब्लाबो सासे बर' हिसाबै जेरै प्रमद बर'आ जायफोर लेखा गोरोंफोरखौ टिकेट होआलासिनो सासे मानसिखौनो मोननै मोनथाम टिकेट होनाया बे प्रमद बर'नि सभाब जादोंना बियो भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय जोबोद लाजिथावना बिपिएफ इउपिपिएलखौ दोनथ'नानै जायफ्रा एपिबि हान्जानि जाय एक्स एनडिपिफ्रा टिकेट मोनैनि जोब्राबदों एनडिपि आफादाव जेब्ला ट्रेनिं लानो थांदों आं बे जायगानि लिडार जानांगौ बे जायगानि आं अफिसार जानांगौ आंखौ लिडार खालायनांगौ होननानै ट्रेनिंआव बेबायदि क्लास होदोंमोन नामा जोबोद लाजिथावना जाय एक्स एनडिपिफ्रा आं बे जायगानिनो टिकेट मोनथारनांगौ आं टिकेट मोनाबा आं बे पार्टिनि मानसि नङा आं टिकेट मोनोबासो आङो बे जायगानि आङो लिडार होननानै सिनाय जायो नामा बे जोबोद लाजिथावना बिपिएफ इउपिपिएलखौ दोनथ'नानै दिनैनि समाव जायफोर इउपिपिएल पार्टियाव दं जाय एक्स एनडिपिफ्रा दं प्रमद बर'आ गोहो खुंथायाव फैफिनोबा इउपिपिएल पार्टिया गोहो खुंथायाव फैफिनोबा एक्स एनडिपिफोरनि खामानिखौ मावफुंनांगौ रायजो राजाफोरनि खामानिखौ मावफुंनांगौ बिटिआर सान्थि सक्तिनि खामानिखौ मावफुंनांगौ जोंनि होननानै बे इउपिपिएल पार्टिया आरो प्रमद बर'खौ आसि थुनानै टेबोल सौनानै बुंनो हानाय जोंनि होननो हानाय दं नामा बिपिएफ पार्टिखौ आरो हाग्रामा महिलारि सारखौ जायफोर बिपिएफ पार्टियाव एक्स एनडिपिफ्रा दं हाग्रामा महिलारि सारखौ जाय एक्स एनडिपिफ्रा सापर्ट होनो फैदों जोंनि होननानै टेबोल सौयै आसि थुनानै हाग्रामा महिलारि सारखौ बुंनो हानाय जोंनि होननानै सिन दं नामा नाथाय आसा खालामनो हायो रायजो राजाफोरनि हेफाजाब मदद आरो गुबुन गुबुन हारिनि हेफाजाब मददखौ नुनानै जाय एक्स एनडिपिफ्रा बिपिएफ पार्टियाव दं जाहाथे एक्स एनडिपिफोरनि खामानिखौ बिपिएफ पार्टिया गोहो खुंथायाव फैयोबा हाग्रामा महिलारि सारा गोहो खुंथायाव फैयोबा जाहाथे जायफोर एक्स एनडिपिफ्रा बिपिएफ पार्टिखौ सापर्ट होदों हाग्रामा महिलारि सारखौ सापर्ट होदों जाहाथे बिटिआर सान्थि सक्तिनि खामानिखौ मावफुंनो हायो एक्स एनडिपिफोरनि खामानिखौ मावफुंनो हायो रायजो राजाफोरनि खामानिखौ मावफुंनो हायो नाथाय जोंनि होननानै एक्स एनडिपिफ्रा आसि थुनानै टेबोल सौनानै बुंनो हानाय सिन गैया जायफ्रा साननि हरनि खस्थ' खालायनानै जाय इउपिपिएल पार्टिनि सिनियर 15 बोसोर हाग्रामा महिलारि सारजों जुजि जोबोद जानाय लोंनाय थाखा फैसा जायफोर फुराना इउपिपिएलआ हाग्रामा महिलारि सारजों नांथाबनानै देरहासार जानो हायाखैमोन जाय फुराना इउपिपिएलखौ प्रमद बर'आ बावगोमादों 15 बोसोर हाग्रामा महिलारि सारजों फेजेन जादों जायफ्रा 3 मासावनो लिडार जानो लुगैनाय टिकेट मोनजानो लुगैनाय जाय एक्स एनडिपिफ्रा जेब्ला एनडिपि आफादाव ट्रेनिं लानो थांदों आं बे जायगानिनो लिडार जानांगौ आं बे जायगानिनो आं अफिसार जानांगौ होननानै ट्रेनिंआव बेबायदि क्लास होदोंमोन नामा जोबोद लाजिथावना दहाय सानाव आं भिडिअ हगारदोंमोन मा उसुबिदानि थाखाय माखासे भलियामा सिखारासै आं रायजो राजाफोरनि खाथियाव आंनि चेनेलनि नायगिरि बयनिबो खाथियाव आं निमाहा बियो जायफ्रा एपिबि हान्जायाव टिकेट मोनैनि जोब्राबदों बे जोबोद लाजिथावना एनडिपि आफादाव जेब्ला ट्रेनिं लानो थांदों आं बे जायगानिनो आं लिडार जानांगौ बे जायगानिनो आं अफिसार जानांगौ होननानै बेबायदि एनडिपि आफादाव ट्रेनिं लादोंमोन नामा
जायफोर सिनियर इउपिपिएल हाग्रामा महिलारि सारजों 15 बोसोर फेजेननानै खस्थ' इउपिपिएल पार्टीखौ फोथांनानै लाखिबोदों नाथाय जायफ्रा 3 मासावनो जायफ्रा टिकेट मोनजानो लुगैनाय गावनि होननानै बुंनो हानाय प्रमद बर'खौ नों आंहा एक्स एनडिपिफ्रा प्रमद बर'खौ आसि थुनानै बुंनो हानाय पावार गैया इउपिपिएल पार्टीखौ एक्स एनडिपिफ्रा आसि थुनानै टेबोल सौनानै बुंनो हानाय पावार गैया बिपिएफ पार्टीखौ आरो हाग्रामा महिलारि सारखौ एक्स एनडिपिफ्रा आसि थुनानै जोंनि खामानिखौ मावनांगौ जोंनि होननानै बुंनो हानाय सिन गैया जाय एपिबि हान्जाखौ जोंनि होननानै सोरबा केन्डिडेटखौ देरहाहोनो हायोबा आसि थुनानै टेबोल सौनानै खामानि मावनो थाखाय देरहासार खालामनो हायोबा जाहाथे जोंनि पार्टी होननानै जाहाथे बुंनो हानाय दिनैनि समाव बर'नि जारिमिनफ्रा गोमालांदों जेब्ला आबसु आन्दलनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्दलनाव सोरबाया एग्जाम हैनो गोनाङावनो सोरबाया साख्रिनि इन्टारभिउ हैनो गोनाङावनो आन्दलनाव बाहागो लानानै साख्रिबो गैया आरो फरायनायनि एग्जाम हैनांगौआ आस'खान्दा आरो जायफ्रा गिल्टिनि आन्दलनाव मोजां मोजां जायफोर गोरों गोराफ्रा आखायाव हाथियार लानानै नांदोंमोन 15 बोसोराव बिटिसि एकर्डआव जा हायो एसेबाबो खामानि मावनानै माखासे पावारखौ लाबोदोंमोन दिनैनि समाव एक्स एनडिपिफोरनि गेजेराव जोबोद गोरों गोरों लेखा गोरोंफोर दं बे लेखा गोरोंफोरखौ जाहाथे जेरै हाग्रामा महिलारि सारा बिपिएफ पार्टीया 15 बोसोराव जाबायदि खामानि मावनो हादों जाहाथे एक्स एनडिपिनि लेखा गोरोंफ्राबो खामानि मावनो हानाय आरो एक्स एनडिपिखौ दोनथ'नानै जायफोर दुलाराय बर' फरायसा आफादाव लेखा गोरोंफ्रा आन्दलन खालामदोंमोन बे लेखा गोरोंफोरखौनो प्रमद बर'आ सिनायालासिनो सोरबा सासे मानसिनोनो टिकेट मोननै मोनथाम होनाया बे जोबोद मिनिथावना आरो लाजिथावना আগত ইউপিপিএল আমাৰতো পিছত হ'ল যেতিয়া মই আহি থাকোঁ তেতিয়া ইউপিপিএলৰ মানুহ বহুত পাব্লিক মই দেখিছোঁ মোক এনেকুৱা কৈছে লাভ দিছে তাৰমানে নামতহে আহিছে ইউপিপিএলৰ উপায় নাই আহিব লগা হৈছে 500 1000 এনেকুৱা ফাইন লাগিব বুলি কিছুমান ৰাজ্যক সেল্ফ হেল্প গ্ৰুপক পইচা দিম কিছুমানক 2 লাখ টকা দিম এনেকুৱা কৈ পেলাই লৈ আহিছে পইচা পাব বুলি আহিছে কিন্তু পইচাটো নাপায় ইউপিপিএলৰ হৈ নামতহে মনোনয়ন দিবলৈ আহিছে মনে প্ৰাণে বিপিএফকে ভাল পায় গতিকে এইবাৰ বিটিআৰত বিপিএফক ৰখাব পৰা বোলে কোনোৱেই নাই ইউপিপিএল সমৰ্থকৰ বিপিএফলৈ মৰম দেখি এই মন্তব্য হাগ্ৰামা মহিলাৰীৰ মুঠতে সব বিপিএফ সাপোৰ্টাৰ মগ চাও মই যেতিয়া এনেকুৱা সাইন অফ ভিক্টৰি দিয়ে ইহঁতেও দিয়ে এনেকুৱা তো এইটো কি এইটো সিম্বল কি ইউপিপিএলৰ মানুহে মোক এনেকুৱা দিছে ময়ো দিছে আৰু কিছুমান এনেকুৱা দিছে দিয়া কাৰণে কৈছোঁ মই আৰু আপোনালোকে চাও যিমান গাড়ী লৈ আহিছে এই ড্ৰাইভাৰসকলে ভিতৰত থাকি মোক এনেকুৱা দিছে আমাক ভাল পায় বিপিএফক ভাল পায় আমাক ভোট দিব এইটো মোৰ হাতটো কেনেকৈ একে হ'ব মইতো দেখাই মোক দেখাইছে দে